खालामनो नागिरदों भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय गाइस जों मा खामानियाव थांनो नागिरदों भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो मोनथिगोन आरोना दायो थांबाय थानोसै जोंनि खाथियानो जाखायो गरेस्वरा जों दायो थांबाय थानोसै आरोना नायलांबाय था भिडिअ लाबोयैया गोबावसोमोन आरोना माने बिराद गोबाव जाबाय भिडिअ लाबोयैया दिनै लाबोलायबाय गरमजों भिडिअखौनो बानायनो गोसो जाया आरोना ओंखायनो भिडिअ बानायनाय जाथ'वाखैमोन दिनै लाबोबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय दे गाइस थौदो बिदिब्ला थांबाय थानोसै गोबाव खालामालासिनो डक्टरनाव फैदोंमोन आरोना दायो जोंहा हासबेन्डखौ डक्टरनाव लाबोदोंमोन आङो जोंना सनाया बिलन लाबाय माने नार्सफोरा बेनो बिलन होबाय आरोना बे बिबाय थादोंमोन बिसोरो मानिबा थाखाय बिलन खानानै दोनदोंमोन आरोना मेडिकेलावहाय बेखौनो बिनानै लाबाय बियो आं फैनायखौ भिडिअ लाबाय थायाखै आरोना जों डक्टरनाव फैदोंमोन हासबेन्डजों आंजों जोंहा हासबेन्डखौ लाबोदोंमोन आरोना बिनिया माबा आथिं साबाय थानाय जादोंमोननो बेखौनो देखायनो लाबोदोंमोन हासबेन्डआ दा मेडिसिन लागासिनो आरोना मेडिसिन लागासिनो जोंना हासबेन्डआ जों दायो डक्टरनिफ्राय ओंखारलांसै आरोना ओमफ्राय मा होनो गस्ला दखानफोराव एसे हाबलांनोसै माबा माबि एसे लांनोसै आरोना आरो आंना अनलाइन ड्रेस मोनसे फैनानै दङ आरोना बेखौबो लांफा खानोसै आं दायो ओमफ्राय आं दायो लास्टावहाय न'आव थांनानै गाननानै देखायगोन आरोना मा ड्रेस नोंथांमोना नायब्लानो जाबाय आं दायो गस्ला दखानफोराव हाबदों आरोना एसे ओमफ्राय दा आं बारा भिडिअ खालामबाय थानो हायाखै जोंहा सनाया डिस्टार्ब खालामो नालाय ओंखायनो एसे भिडिअ लानायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसिगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायबाय थाबानो जाबाय आरोना गाइस नायलांबाय था बिदिब्ला नोंथांमोना आरो आंनि चेनेलखौ दासिमबो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना बिदिनो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना गाइस नायलांबाय थादो दायो आङो मा होनो न'आव थांफिनसिगोन दसे थानानै दायोहाय मा होनो गस्ला दखाननिफ्राय ओंखारबोबाय आरोना दायो जोङो मा होनो मबाइल दखानाव दङ आरोना मा होनो मबाइल कभार नायगासिनो जोंहा हासबेन्डआहाय मबाइल कभार नायबाय थादों बियो ओमफ्राय जोङो दा दसे थानानै थांफिनसिगोन ओमफ्राय दायो जोङो हटेलाव हाबफैदों आरोना माबा मोनसे जालांनो होननानै ओमफ्राय जों दायो जालांनोसै जालांनानै न'आव थांफिनसिगोन आरोना ओमफ्राय जोङो दायो साहाबो एसे लोंबाय आरोना साहा लोंनो लुबैनानै ओमफ्राय परथाबो जाबाय ओमफ्राय दा जाखां लोंखांनो न'आव थांफिनसिगोन ओमफ्राय न'आव थांनानैसो आं भिडिअ लासिगोन आरोना दा लाबाय थाथ'ला आं दायो नाव मोनफैबाय आरोना भिडिअ लाबाय थायासै जोंहानि सनाया उन्दुना होबाय नालाय लामा ससेयावनो ओंखायनो आं भिडिअ लाबाय थायासै आरोना आं डाइरेक्ट दायो न'आव मोनफैखाबाय न'आव मोनफैनासो आं भिडिअ खालामबाय आरोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो आं नैबे सलाखौ दिनैहाय मा होनो दिनै मोनफैदों आरोना अनलाइन खालामदोंमोन ओमफ्राय दिनै मोनफैदों आरोना माबायदि नुखो खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना नै दा लाना फैखाबाय आङो मा होनो गरेस्वराव थांनायावनो डक्टरनाव थांदोंमोन आरोना जोङो आं दायो लाना फैफाखाबाय नैबे ड्रेसखौहाय नै माबायदि नुखो कमेन्ट खालामना खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना लं आरोना लं फ्रक बाय बाय दिनैनि थाखाय